जिउआव बैसोर बांसिन गाबो जायखौ बांसिन गोसोजों मोजां मोनो। आं नोंखौ सिगाङावबो मोजां मोनोमोन, दाबो मोजां मोनो, नोंखौनो मोजां मोनबाय थागोन। मिथिगौ आं नों जे आंखौ बावनानै थांगोन। नाथाय फंसे बाथ्रा गोसोआव लाखि, सानसे नङा सानसे नों आंखौ जोबोद गोसोखांगोन। नाथाय आं बे समाव नोंनि खाथिसिम माब्लाबाबो फैला। मानोना जाय मानसिनि खाफालाव एसे एनैयावनो खुसि मोनो बियो माब्लाबाबो थाबाय थाया। आं मिथिनानै खोनानानै गोरोन्थिखौ मावफ्लांबाय नोंनि बाथ्राफोरखौ लानानै। आंथ' नोंखौ आंनि मोजां मोननाय होननानै साननानै लाबाय। नाथाय नोंनि जिउआव सोर दं, जिउआ जोबजासिम सोर थायो गोसोआव, बेखौसो मिथिनांगौआ गावनिबो आंगो।